BPFनि मुनमुन ब्रह्मआ UPPLनि बिजितगोरा बसुमतारीखौ FIR होदों एबा केस होदों जायफोरासो राजनितिखौ हाबनानै दङ राजनितिखौ गेलेबाय थादों राजनितिखौ लानानै नोंथांमोना सोरनिबा जिउनि सायाव एबा सोरनिबा लाइफ इन प्रेजेन्टनि सायाव नोंथांमोना बिथांमोननि हिस्टरिखौ खुलिनाया बे राजखान्थिनि धोरोम एबा खान्थि नङा मानोना राजखान्थियाव जेब्ला नोंथांमोना फैगोन अब्ला राजखान्थिनि बेलायाव नोंथांमोना मा मावनो हादों आरो सोर मा मावनो हायाखै बेसो जानांगौ नाथाय बेबायदि थासारियाव दिनै राजखान्थिखौ लानानै सोरबा सासेया सोरनिबा लाइफ स्टाइलखौ लानाबो गाज्रि बिबुंथि होदों आरो सोरबा सोरखौबा सोंखारिनायफोरखौ बेले बेजे जों बेफोरबायदिखौ नुनो मोन्दों जा बेफोरबायदि थासारियाव सोरनिबा जिउखौ लानानै सोरनिबा जिउनि थासारिखौ लानानै सोरनिबा लाइफ स्टाइलखौ लानानै बेफोरबायदि बिबुंथि होनायखौ जोंनि गेजेराव मोजां नुवाखै बेफोरबायदि थासारिया गाज्रि थासारि लाबोयो आरो जायफोरानोखि बेफोरबायदि बिबुंथिफोरखौ दिनै बुंलाबायो बा बेफोर बिबुंथिफोरखौ बुंस'नो बा बेरफुसार बिबुंथिफोरखौ लाखियो बिथांमोना जेब्ला राजखान्थिखौ बेफोरबायदि थासारिजों सोलायहोनो नाजायो अब्ला बे उन जेनेरेसनफोरा जोंनि जायफोर जाखांफुनाय लाइमोनफोरा बिथांमोनाबो बेफोरबायदि सावगारिखौनो एरनो नाजागोन बा बेफोरबायदि बाथ्राखौनो बुंनो नाजागोन बेनिखायनो राजखान्थिनि बेलायाव बेफोरबायदि बुङालासिनो जोङो मा मावदो सोर हानजाया बेसेबां मोजां खामानि मावदो जों बेखौसो नोजोर होनांगौ जायखिजाया मानो सोरबा BPFआनो जा UPPLआनो जाया मानो UPPLआ बेसेबां मोजां खामानि मावदो बा BPFआ बेसेबां मोजां खामानि मावदो जों बेखौसो नायनांगोन नाथाय राजखान्थिनि बेलायाव सोरबा सोरखौबा सोंखारिनाया बा सोरखौबा गाज्रियै बुंनाया बेफोरबायदिया राजखान्थिनि बेलायाव थानाङा आरो राजखान्थि जेब्ला गेलेयो जोङो गावखौनो स्ट्रं लाखिनानै हारिनि सायाव खामानि मावनो हारिखौ फोजानो हारिखौ फोसाबनो नाजानांगौ नाथाय सोरबा MLA सोरबा MLAखौ सोरबा MCLआ सोरबा MCLAखौ बेफोरबायदि गाज्रि रावजों बाहायनानै जों जेबो मोना मानोना जों जायफोरा दिनै राजखान्थि गेलेदों जोंनि बर' रायजोआव जोंथ' गासैबो बर'आनो सोरखौबा जों बिदा फंबायखौनो एना एनि खालामदों बेफोरबायदि एना एनि खालामनानै जों मा मोननो जों जेबो मोना बेनिखायनो बेफोरबायदि एना एनिनिफ्राय जों गोजानाव थानांगौ मानोना बेफोरबायदि एना एनिया जोंनि उन जोलैनि फारसे मोनसे गाज्रि खुन्थि जानानै गसंथेयो मानोना जों दिनै बेफोरबायदि बुंनायनि जाहोनाव जोंनि उन जोलैयाबो बेफोरबायदि लामाखौनो लागोन बेनिखायनो बेफोरबायदि बुंनायनिख्रुइ मोजां खामानि मावनांगौ आरो मोजां खामानि जेब्ला मावगोन रायजो राजाया नोंथांखौनो सिलेक्ट खालामगोन आरो बेफोरबायदि खामानि मावब्लासो जों देरहानायनि उनाव देरहाफिननो हागोन जुदि जोङो सोरखौबा सोंखारियोबा सोरनिबा सायाव जोङो गाज्रि बिबुंथि होयोब्ला समाजनि थासारिया बेबायदियावनो गाज्रि जालाङो बेनिखायनो बेफोरबायदि बुंनायनिफ्राय गोजान थानांगौ आरो जायखिजाया सुबुङानो जाया मानो सोरखौबा BPFनिया जाया UPPLआनो जाया मानो सुबुंखौ राजनिति गेलेदों थिगैनो दङ नाथाय जायखिजाया सुबुंखौनो रेसपेक्ट खालामनाया मोजां नाथाय गावबा गावनि नोजोराव गावबा गावनि गोसोआव मोनसे गोसोखौ साननांगौ जे आं मा मावदों आं समाजनो मा होनो हादों समाजा आंखौ बेसेबां मोजां मोनो जों बेखौसो थि खालामनांगौ बा बेखौसो थिरांथा टारगेटआ बेसो जानांगौ नाथाय सोरखौबा रायनानै सोरखौबा गाज्रि बिबुंथि होनानै बेफोरबायदि खालामनायखौ गारनांगौ जोंनि समाव दिनै समा बेफोरबायदि नङा आरो समाजा बेफोरबायदि बुंबानो दि समाजा दिनै गोरोनानै नोंथांखौ भट होगोन बेफोरबायदिबो नङा समाजा मिथिगौ समाजा दिनै सोर मोजां मावदों सोर मोजां मावाखौ मिथिगौ नाथाय समाजनि सुबुंनि गेजेराव दिनै खोमसि मेगनजों समाजा नाया बयखौबो मोजाङै नायो आरो बयखौबो मोजाङै नुयो सोर मा मावदों सोर मा मावाखै बे भिडिअखौबो खिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय मुनमुन ब्रह्मआ बिथांनि सायाव बिजितगोरा बसुमतारीनि सायाव केस होदों आरो बिथाङा मा बुंदों মই UPPL দলৰ দেৱৰগাঁও ব্লকৰ সভাপতি বুলি এখেতে উল্লেখ কৰিছে নিজেই আৰু এই ব্যক্তিজন বিজিতগৰা বসুমতাৰী এই ব্যক্তিজন মোৰ ওপৰত এটা অশালীন মন্তব্য আগবঢ়াইছে মোৰ শালীনতা লগতে মোৰ গোটেই পৰিবাৰৰ মানসিকভাৱে টৰ্চাৰ কৰাৰ লেখীয়াকৈ বিভিন্ন অশালীন মন্তব্য আগবঢ়াইছে এই ব্যক্তিৰ ওপৰত জোৰদাৰ কঠোৰতকৈ কঠোৰতম এটা দণ্ডনীয় এটা আইন প্ৰয়োগ কৰি পেলাই কৰিবৰ কাৰণে মই ইয়াতে FIR দিবলৈ আহিছোঁ এই ব্যক্তিৰ ওপৰত যাতে ভৱিষ্যতে এই ব্যক্তিজন তথা UPPLৰ এই সদস্যসকলে
অইন এটা মহিলাৰ ওপৰত বেয়া নজৰ আৰু অশালীন BTAD বাসীৰ মহিলাসকলৰ ওপৰত অশালীন আৰু বেয়া নজৰেৰে যাতে এখেতসকলে মন্তব্য আগবঢ়াব নোৱাৰে তাৰ কাৰণে মই আজি FIR কৰিবলৈ ইয়াতে আহিছোঁ আৰু এই ব্যক্তিক অতি শীঘ্ৰে কাৰ্যত কৰি পেলাই কঠোৰ শাস্তি বিহিত কৰিব লাগে তাক মই অনুৰোধ জনাব আহিছোঁ।